Hello guys, Kulumbai and welcome back to my YouTube channel. So, dini jahaibai 15 August. माने आं बे भिडियो को बानायबाय थाब्ला 15 आगस्ट मोन बाट आपलोड होनायाव एसे गोबावबो जानो हागौ माने आं एडिट खालामनायाव जोबोद स्लो सो नोंथांमोना माला नुगोन बेखौ मिथिथला बेनिफ्राय दिनै 15 आगस्ट दिनै आंनि आब' बिजमनि रामसियारिनि हैप्पी बर्थडे सो न'आवनो एसे माने फिसाहै बर्थडे पार्टी लाखिदों गामिनि गथ'फोर आरो सानैसो लोगोफोर लिंदों बेनिफ्राय गासै डेकोरेशन खालामखांबाय आङो जोंनि रुमावनो एसे माने सिम्पलै डेकोरेशन खालामदो सो नोंथांमोननो आं बेफोर गासिखौबो देखायगोन सो नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा भिडियोखौ नायलांबाय थादो बिदिब्ला थौदो गाइस आं नोंथांमोननो दा एसे डेकोरेशनखौ देखायगोन बेनो जाबाय आंनि आरो आब'नि रुम ओमफ्राय नोंथांमोना नायदो डेकोरेशनखौ एकदम सिम्पलै डेकोरेशन खालामदों नै नायदो फाइनली केकआ सफैबाय जोंनिया नै दादाया न'आलासै होफैबाय केकखौ सो दा हासिगोन केक Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. बेनिफ्राय जोंना आइया भिडियो नुजानो लाजिसोयो बेनिखायनो केक काटिंआव फैयासै सो जों किचेनावनो थांना हैनोसै आइनो बर्थडे गालार कटार दा लोगोफोर एसे जानाय लोंनायखौ जागायजेननोसै नै आब'आ गाजि रानगासिनो So guys, दा नै आब'आ एसे मोसायोनो बेवहाय नोंसोर मोसागोन मोसाया नोंसोर मोसानांगोन नै आब'आ मोसानो नागिरदों बेवहाय दा ओरैनो मोसायोनो नायनोसै दे मोसायदो नै दासो फैदो जोंना एक्ट्रेस फिसाया माने सेलेक्ट मा केकखौनो हाखांलायलांबाय जोंहा माबाया खमाथोआ
ओमफ्राय बेयाव मा दङ बे भुजिया बेयो बुन्दिया भुजिया ना मा होनो बेयावबो मिस्टि दङ बे बिस्कुट गोजा बेखिनिया दा होनोसै आरोना गथ'फोरनो ओमफ्राय नै आइया फिसा बार्थडेयावनो दावराव जासिनो मावगोना हाया मागोनायानो ओमफ्राय जोंनि हाबायाव माबायदि मावगोन होननानै सोंदों आं बेखायनोथ' दानो बार्थडे फिसौनि मा टेनसन गान दामबोला खामानि मावनो हायानो माबा ओमफ्राय हाबायाव माबायदि हाबायाव बेयाव जायनो हाया साहा बानायगासिनो नै साहा लोंनोसै पाटियावनो जना लोंसैनो दे नोंसिना मा नाम खोन्थादो हारसिंसे नोंना मा नाम नोंनि नामा नोंनियालाय ओमफ्राय नोंनियालाय नोंनिया मा नाम दे खोन्था ओमफ्राय नोंनियालाय नोंनिया मा नाम दे खोन्था नै बिदों आसे दालिमिया माने सर्ट फिल्माव माने एक्ट्रिस जादोंमोन आरो ना जोंनि नोंनि नामा मा नाम नोंनि नामालाय बेखौनो सिनायाखैना जोंनि चेनेलनि एक्ट्रिस आरो ना कबिता होननाय नोंथांमोनादि मोजां मोनसियो नोंनि नामालाय बेथ' जोंनि हेल्पार आरो ना मालाबा हेल्प खालामो होनलाय केमेरा हमनायाव आरो ना दे जादो होमबा दे गाइस नोंथांमोना जोंनि आइ बाबाखौ नायनो होननानै कमेन्टआव हरबाय थादोंमोन ना स' दिनै आं फाइनालि जोंहानि आइ बाबाखौ देखायनोसै नै नोंथांमोना नायदो जोंनि आइ नै जोंना दा बड' मेजिशियानजों सोर फ्रेन्डआ सफैबाय बेनिफ्राय जोंनो दा बरिया मेजिक देखायगोन आरोना बियो बेनाबो मोनसे चेनेल दङ बड' मेजिशियान मुङै स' बेनि चेनेलनि लिंकआ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना गोसोब्ला नायहैदो जागोन दा देखायगोन आरोना जादु गोथाव नंगौना नङा नै नेगासिनो आरोना गथ'फोरा लासि सोलिथार एक्साइटेड नंगौना नङा जादु नायनो नोंसोरबो ना मा लाजिनो मोखाङै थिखांनो जादु देखायग्राया नैथिंबो रेडि खालामगासिनो देखायग्राया नैथिंबो नाहरगासिनो जादु देखायग्रानो माबा जादु देखाय जोंबो मिथिया दे लोगोफोर मा देखायगोन नायसिगोन जाथ'बाय जों दा नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंबो दा माने नै खालि बेगदों आरोना खालि जेबो गैया खालि न ओमफ्राय कागजखौ आं इयाव सोनोसै माने हा बे कागजखौ दोंना गैया कागज दोङो कागजा दोङो मा कागजा दोङो न एबार दंना गैया दंना गैया एबार जायखिजाया गैया थगायदो नामालै गिबायलै आङो मा दंना गैया दोङो दोङो dong lagi ya? Iya. Mau gak lu? Iya. Iya dong. Coba lagi. Dengar. Siap-siap bul dengar na. Ma खामनाय मा जायो नायनोसै ओमफ्राय जेबो गैया खालि ओमफ्राय इखो आङो खालि ना
नायग्राफोरा साइलेन्ट जाजोब्बाय खोमसिबाय आं जायखिजाया नै बलखौ इयाव दोनबाय आरो ना नै इयाव माने सायाव बेनिफ्राय दा बला मायाव दंमोन ग्रिननि सायावमोन ना ग्रिननि सायावमोन खोमा ना जायखिजाया बला गेजेराव दं आरो ना बोरै रिएक्सन ना मायाव थांखो ए इयाव दोङो आं खोब्बाय मोनसे बेखौ आं दोनबाय गब्लं साननो हायोबा नाय गब्लं नङा खोब्बाय गेजेराव मोनथाम जासिगोन खोमा एबार सेन्टाराव मोनसेल' दोन्दोंमोन ना सेन्टाराव मोननाय ओमफ्राय गेजेराव मोनसे मोनथाम जासिगोन सोरबाफोर दुगैयाखै नामा दिनैलाय सोर दुगैयाखै खिथा बयबो दुगैदों दुगैयोबा मोजां दे दुगैया गोमोरलांगोन दे खिथाना लाखा जाबाय खायनो बेलेगखौ दिहुनसै नामा बोरै मोनखो नायनानै बेखौ मोजां गिगाबायना दानि गिनायफ्रा गाव आथिं हारसिंजों थाफैदो मार मोजां मोनदों बिबारि नावमोन फावसायनाय बिबारि जेबो गैया फैसाखौ आं लाबाय नुदोबा serious condition फैसाखौ लाबाय आङो फैसा खम नामा न आखाइखौ एकदम आंनि सायाव ला आंनो मोनो मोनसे थंखादोंमोनलै गोलैसिगोन ना माथो फैसा आं फैसाखौ माव लादोंमोन इयाव लादो दानो जाबाय दा फैसाया मा दोङो खेबसे नायनो बुरैसो केमेरा खाथियाव लाबाय बुरैसो लाबाय खेवगासिनो बिबारिया मोजाङै दै गैया पुकिरा सुदो बुरो माबा गैलालै गैया एम्मान ओरै जाफुल दोनो जांखोनालाय आरो इन्सिलाव मोनसे दंबावो दानखावनो दो बुरो बार्थडे गांसेयाव नायनि आं खेवनो हागोन ना आयु मोदो खाथ्रासो हेयाव गैया पुकिरासो सुदो खोमा फैसा नांगौ ना नङा नाय नंगौ हे नंगौ ओमफ्राय नोंसोर मोनसे कनफिउज जानानै फैसाखौ आं माने आखाइफोरजों लांनानै सैदो रखम नोंसोर कनफिउज जानानै एबा बिदि कनफिउजबो जानानै नोंसोर होनबा कनफिउज जादोंबा इयावनो फैसाखौ मा रखम सोनो हागोन नामा खेबसे नाय आरो ना एबा माबानि गेजेराव फैसाखौ सोनो हागौमोन नामा जेन आं लांबा आखाइजों जेन नोंसोरनि मथे हमना लांदोबाबो आरो ना हागौमोन नामा इयाव हाया एमान गोथौ होमबा फैसाया सोरनिमोनलै आंनि दे मा लाब जासिगोन होनबा चेक खालामनाय ओमफ्राय दिरुं चेक खालामनाय चेक खालामनाय लोगोफोरबो केमेरा देखायहैनो
गोराथारनो बसनबो हाया मोसौ खानाय दिरुं नामा दिरुंखौ आरोना ओरै माबानानै जुदि गेजेराव नेयाव हानाय होनो मा जागोन मोननै पार्ट जागोन हमना ला नेयाव हाबायना बेयाव हानाय लोगो लोगो इथि मोनसे आरो ना ओमफ्राय माने जरायफिननाया सम्भब नामा पसिबल नामा खानो नांगोन मा खेबसे नायनो नामा जायो ना जाया हास'ना दे खेबसे आखायाव नोंना बोलो गैया खोना मा जाखो बुरान जाबाय खाज्रायानो होबा जाया होमबा ओरैनोबाय खाज्रासिना नुफायना ओमफ्राय इदिनो दोननांगोन ना पुरा एकदम जयन खोमोर खालामनांगोन हागोन ना Thank you, Chum Ramsey. Thank you, Chum. The modern year? Yes, no. Then good in fact, you must be Gillivan. It is so Ang isip tiyo raw bugya lang for myself. Hey, Raya. Graw. Budu. Say come on like this. Oh my god, Budu. what are you saying? No, boso na balik ko ber. Sudah Inaida. Last music kita bawa ini kita dah. Ini dah jatuh baik. Oh, mana baik? Barang asal ni mulai ini. Bisa apa ni? Nengi no. Memang nengi main kini kese baik. So pelek mana? Nunggu. So pelek. Nunggu. Angin yang orang kepsen naik. इग्रे माबाने गोजां फार्स्ट शर्ट फ्रेन्ड बाथ्राखौ गोसो फैबाय मेगन नायनो कि मोनसे सुट माबा मोनसे माबाखौनो कि मान बार लानांदों मेगनाव नायनो मेगनाव नायनाया सबसे मुस्किल खामानि दे नायदो दे एख' जाया दे Ngay ya? Yang yang mencekar cekar kamu lah, yang Inggris bedi deh. Naik ha. Sebenarnya cuma naik lah. Naik deh. Ini kalau mana movie kecil kelam deh. Baik dia. Udah kau bitanya? Iya. Oke. Ini kata iya? Sabda ha. Sampai nang kecil kentiwan sedani kentikadam nang already. Dia tulau kecil kentiwan siang. So kat beda-beda mau. Kamera dua malang ini. Ini kata movie man. Saya kerja ini boleh saja mana. Ini kata ini non tahu ang kesi berkelama. Saya kerja so kat beda-beda nama ba. Bayi man sob kat beleg-beleg au. Ang dan neng mak kat kesel kamlang miti kenapa? Mitia. Hah? Mana miti kenapa? Mitia. Baik ibu beleg-beleg sob nuamba. Ni beleg. Ada sih. Baik kangen. Sampai. Baik man beleg-beleg sob kat beleg-beleg thane ang mak kat kesel kamlang tu kemitcha. Tiap labang ni main kedalin ni homdang nali mana? Ini yang sarkangnya, yosunan kadarna. Ini yang sarkan neng mana mak kat kesel kamlang neng mak ham ni kangen. Mawanan tarmani yo, yang sarki ini yang sarke neonan kadarna. Ang ni main kamlang nam guna le. Benar na. Begitu si naik sana dah. Deh, milai na naik deh. Ini ke yang sarke. Mandi ke milai na sem nunggu na nungan naik. Yang sarkang lakanan nemen. Ini iya neng Isile kalam naik. Sampai yang ni ang mana yang sarkam nan nekar. Bang naik banjare. Naik deh milai na ni. Ini sebedi.
नायनि र' केमेरायाव एखे जाबाय माथो नै 6 जादोंना सेम सेम ओरैनो माने जाथावनाफोर बायदिमोन नामा माने नाङामोन बोरैबा जाखो होननानै इनथ' जाहैबाय मेजिक ना जादुआ नायनि र' नङा होमबा ओमफ्राय जाथ'बाय नामा दिननि थाखाय न' जाबाय दे स' गाइस दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो थेंक इउ बाय बाय